जोंनि जिनाखि दानि गभर्नमेन्ट बे एखेबारे स्रा स्रा इसोर होनाय 28 MCLA देरहानाया मामुलि नङा। मानो होनोब्ला अरुणाचलाव प्राइभेट सेन्टारफ्राव आर'ज खालामदों, नागालेण्डआव खालामदों, मेघालयआव खालामदों, जोंनि बे आसामाव गासैयावबो खालामदों आरो जोंबो खालामदों। बेनिफ्राय आं मिथिगौ 100% BJP सरकार दागोन होननानै। जेब्लानाखि जोंनि बे दतमानि ब्रादार प्रकाश बसुमतारीनि अनसुलि हिन्जावा प्रिया बिनानावा आंजों जेब्ला रायज्लायदों अब्ला आं बै समाव बुंदों, बिनानाव सिन्था दाखालाम, देरहागोन आरो BJP सरकार दागोन। डाइरेक्ट आं बुंदों, मानो होनब्ला माखासे आं मिथिनाय दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बे दाजु मृत्युन्जय जोंनि बे सराइबिलनि बिथांनि जानानैबो माखासे आइजोफ्रा रिजाल्टनि सिगां साबा फैदोंमोन। बे समावबो जों बुंदों सिन्था गैया देरहागोन, खिन्थु माखासे मोनसे सिस्टेम हाबाफारि होदों आरो आंनि मिसेसआ बेबायदि बिनानावमोनाबो खालामदों। आरो बेनिफ्राय उइलियाम नार्जारि जेब्लानाखि बिथाङा टिकेट मोनबाय अब्लानो आं बिथांखौहाय वाट्सएपजों रायज्लायहरदों, कंग्रेचुलेसन फंबाय देरहागोन। आरो बेबायदिनो इलेक्सननि अखानायै गौराङाव गोबां माबा मोनसेनि थाखाय जों ज' जादोंमोन। बे लोगो मोननानै आङो हेन्डसेक लानानै फंबाय एडभान्स उइनिंनि कंग्रेचुलेसन माने आं बेखौ बुंदों आरो स्रा स्रानो। दा आङो बुंगोन जिनाखि जोंनि बे 2003 निफ्राय लानानै जिनाखि जोंनि BTC खुंबोनानै गेजेरावहाय बोसोरबाया गेप जादोंमोन, बेबो मोनसे फेलियर इज ए पिलार अफ साक्सेस। दा बेनिखायनो बे बोसोरबायावहाय जोंनि बे BJPआ माबा मोनसे गोबां खामानिखौ मावनो हागोन आरो जुदि सैथोथायै बेनिफ्राय गोथारथिजों आरो अननायजों जुदि खौसे जायोबा। दा आं बुंगोन बोसोनाव लिरनाय दङ, जुदि मैयासिमाव हाग्राबारियाव थादोंबाबो समायसाजों बा मुरुभूमि हादोराव गोरानजों थादोंमोनबाबो समायसाफोरजों जुदि जों गोदान साननोबा अब्ला इसोरा बे गोदान साननायावहाय खामानिखौ मावो आरो। दा बे हिसाबै आङो खावलायगोन सरकारखौ जाहाथे ओइबारनि जिनाखि सरकारनि जिनाखि मावनांगौ गोनांखौ बिथांमोना मावगोन। आरो बेजों लोगोसे आङो जोंनि गासैबो बर' हारि माहारिनि जिनाखि आफादफोरखौ आं खावलायगोन, जोंनि भट टेकिं समावहाय जोंनि लास्ट राजा त्रिपुरानि राजा रयेलनि मोनसे फेमिलिनिफ्राय फैनाय सासे मिस्टार प्रद्युत बिक्रम मानेकिया देब बर्माया ओरैबायदि बुंदों, जोंनि माखासे लिडारफ्रा दायाबाया थाग्राफ्रा लाजिनो रोंनांगोन आरो सोलोंनो रोंनांगोन। बिथाङा बुंदों सेपारेट स्टेटआ जानांगौ आरो जोंनि गासैबो पार्टिफ्रा जिखि पलिटिकेल पार्टि जामोन ज' जानांगौ, बिथाङा बेखौ बुंदों। बेल' नङा, आरोबाव जोंनि ट्राइबेल इन्डिजिनियासफ्राबो ज' जानांगौ। दा बेफोरनिफ्राय जों सोलोंनांगौ आरो। दा आं खावलायगोन, मैयासिमाव जों गोबांथार एखेबारे मबाइलावल' सौलायोना, बयबो गोरों, रोङियानो गैया, रोंजोब्बाय। खिन्थु आं खावलायगोन फैदो ग्राउन्डआव जोङो जोंनि हारि माहारिनि आफादफ्रा फैनानै मोनसे एवारनेस प्रग्राम खालामनांगौ। जोंबो फैगोन थांगोन, मोजां मोजां गोरोंफोर दं फैगोन रायज्लायगोन, अब्लासो जों माबा मोनसे आइडियलजिफोरखौ उनावहाय जों माबोरै मा खालामनो जों बेखौ जोङो रायज्लायनानै जों खालामनांगौ आरो। सरकाराथ' थागोन, खिन्थु जोंनि जिनाखि सेपारेट स्टेट बेखौ मोनहैनांगौसो जों दा गोहोम खोख्लैनांगौ आरो। आं खावलायदों गासैबो जोंनि दैदेनगिरिखौ एबार ओरैनो होनाय नङा, इसोर होनाय। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि सारखौबो, साराथ' थिगैनो दङ आरो सारनि दायाबायाफ्राबो माखासे बोसोनफोरखौ होनांगौ आरो। आङो जोबनायावहाय सारखौ खावलायनो सानदों बे जोंनि गोदान सरकारखौ थांनाय बोसोरबायाव आं मिथिया माब्रै बे जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय बाजुगाव जारागुरियाव आंनि आब'नि दरखं मोखाङावनो माबा मोनसे लाइसेन्स गोनां जौ दखान, आंहा बिबोनाय सानै दङ, सासेया एडभकेट वकिल, बिनि हिनजावाबो टिचार आरो बिबोनाय गेदेराबो हाइ स्कुल एम इ स्कुलनि टिचार। बिथांमोना दिनैसिमबो दाङा नाया, खिन्थु बिसोर दाङोमोनब्ला लोङोमोनब्ला बेसेबां दां दुखाल जागौमोन। दा आङो खावलायगोन दस्रा स्टेटआव जुदि बेन खालामनो हायोब्ला जोंनि बे बर' BTC बड'लेण्डआवबो जुदि जोङो बे फाननाय बायनायखौ जुदि लाइसेन्सफोरखौ जुदि सिज खालामोबा बे बोसोरबाव जों ओरैबायदि जोङो जौगानो हागोन। मानो होनोब्ला जोंनि हारिया गोदोनिफ्रायनो लोंनाय जानायावनो नस्थ' जानानै दङ। आरो जोङो हाबा हुखा फुजा बा मोनसे बार्थडे बा हाल जांख्राफ्राव जुदि जौ नङाबानो जायाबा संनानै बेसेबां लोंनो हागोन आरो ना। बेखौ आं खावलायदों आरोना। बे एखेबारे मोनसे गोजौनिफ्राय इन्सपिरेसन फैनाय दै, बे ओरैनो साधारन आं बुङाखै। बेनिखायनो आं खावलायदों मैयानिखौ बावगारनानै गासैखौ जुदि गोदान सानोब्ला अब्ला गोदान जोंनि गोजौनि इसोरा मावगोन आरो। बेनिखायनो आं बारा गोबावखौ बुंला,
आङो जोबनायाव आङो खावलायबावनोसै जोङो बे बोसोरबायाव जों माबा मोनसे जों एकेबारे साखा फारा खालामनानै जोङो मोनसे फुल प्लेजेटनि थाखाय जों सिन्था खालामनांगोन आरो नायोब्ला ओरै बारहावा जागासिनो दं ओरैबायदि गाज्रिना बेफोरखौ जों बुंनानै लाब गैला आरो रावखौबो दुसिनानै लाब गैला बेनिखायनो मैयासिमाव चेप्टार क्लस गोदान चेप्टार जों अपेन खालामनो अब्ला इसोरा जों बयनोबो आशीर्बाद होगोन आङो जोबनायाव बुंबावनोसै डक्टर समनिसिम इस्लारि आङो हिउमेन राइट्सनि आफादगिरि आसाम स्टेटनि बयनोबो गोजोननाय आरो मोजां मोननायखौ हरनानै आङो गोजोननाय लाबाय इसोरा आशीर्बाद होथों आमेन आङो रेभारेन्ड डक्टर समनिसिम इस्लारि हिउमेन राइट्सनि आसाम स्टेटनि आफादगिरि आङो मिडियाखौ माने बे फंबायमोनखौ गासैबो बे प्रेस मिटनि जेनाखि फैबाय आं नोंथांमोनखौ हामबाय होनफैयो गोजोननाय लाग्रोयो